किन्तु बे नङा जे सरकारा रायजोजों गोरोबालासिनो रायजोजों सावरायालासिनो बबेबा हाखौ दखल खालामगोन। बाथारमारियाव नायनायजों लोगोसे डिसि अफिसखौ बहा बांलाखौ गायसननो हायो बेफोरबायदिखौसो जोङो दा संदानगासिनो दङ। किन्तु बाथारमारि हाखौ जे सरकारा लागोन बे बाथ्रा नङा। सासे इएमल' नङा, आं सासे बेक्तिगत जानानैसो खावलायनो नागिरदों। हानि थाखाय जों साफ्रोमबो बर'आनो सांग्रां जानायनि सम फैदों। मानोना हा नङाब्ला हारिया थांनानै थानो हाया आरो जोंनि जेसेबां दावहा नांदों आगुनि बे दावहाया जोंनि हाजों सोमोन्दो दङ। ओंखायनो हानि खामानिफोरखौ अफिसियेलि जा मावनांगौ गोख्रै मावनानै ला। आरो मैयानि दाखालिनि जा दावराव, बे दावरावाबो पलिटिकेल मोनसे लाबालाबनि थाखाय माखासे मानसिया थुनजुलायदों। बेखौल' नङा, सोरबा मानसिया जोंनि बर'फोरखौ डिभाइडेड खालामनानै रुल खालामनो नागिरदों। बेनि थाखाय जों साफ्रोमबो बर' हारियानो, साफ्रोमबो बिटिआर बासियानो सांग्रां जानांगोन, सान्थि गायसननायनि मुङाव आरो जौगाथाय लाबोनायनि मुङाव। हानि जेंनाखौ बाथारमारियाव आं मोन्दों, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो बाथ्राया ओंखारदों। किन्तु बे नङा जे सरकारा रायजोजों गोरोबालासिनो रायजोजों सावरायालासिनो बबेबा हाखौ दखल खालामगोन। किन्तु बाथारमारियाव नायनायजों लोगोसे डिसि अफिसखौ बहा बांलाखौ गायसननो हायो बेफोरबायदिखौसो जोङो दा संदानगासिनो दङ। किन्तु बाथारमारि हाखौ जे सरकारा लागोन बे बाथ्रा नङा। दा बेखिनियावनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंनो नागिरदों। जोंनि बर' हारिया थांनाय रोजा बोसोरथ' जोङो हानि सोमोन्दै एसेबां सांग्रां जायाखिसैनो। थांनाय 17 बोसोराव बर'नि सरकार थासेयावबो जों सांग्रां जानो रोङाखिसै। दा आं बेक्तिगत जानानै सासे इएमल' नङा, आं सासे बेक्तिगत जानानैसो खावलायनो नागिरदों। हानि थाखाय जों साफ्रोमबो बर'आनो सांग्रां जानायनि सम फैदों। मानोना हा नङाब्ला हारिया थांनानै थानो हाया आरो जोंनि जेसेबां दावहा नांदों आगुनि बे दावहाया जोंनि हाजों सोमोन्दो दङ। ओंखायनो हानि खामानिफोरखौ अफिसियेलि जा मावनांगौ गोख्रै मावनानै ला। आरो सरकारि हायाव थाबाय थायोब्ला, सरकारा माबा मोनसे परिकल्पना लायोब्ला बेखौनो उनावहाय माखासे मानसिफ्रा पलिटिक्स गेलेनो नाजायो। आरो मैयानि दाखालिनि जा दावराव, बे दावरावाबो पलिटिकेल मोनसे लाबालाबनि थाखाय माखासे मानसिया थुनजुलायदों। बेखौ जोङो हमदांनो हाखादों। किन्तु जोंनि सरकारा बेफोरबायदि नङा जे सोरनिबा मानसिखौ हानि मोन्थायनिफ्राय जानगार होनानै जोंनि सरकारनि मुलाम्फाखौल' खालामगोन। जोंनि बिटिआर सरकारा जोनोम जादों बर' हारिखौ, जोंनि बिटिआरआव थानाय मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठिखौ सान्थि गायसननानै जौगाथाय लाबोनाय आरो जों जे मुलुगाव जै मै रायजो जालांनो हानाय मोनसे हारि हिसाबै सिनायथि हायो, बे थांखिजोंसो दिनै बिटिआर सरकारनि जोनोम। किन्तु जोंहा बेवहाय खुनु पलिटिकेल माबाजों एजेन्डाजों जोङो बेखौ खामानि मावनो नागिराखै। जों सांग्रांसो खालामदों। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जाबायदि थांखिजों बायदिसिना मुं लानानै हारिखौ जिबायदि नंखाय लामाजों दैदेनबोजों असान्ति सृष्टि खालामदों, दिनैनि दिनावबो असान्ति सृष्टि खालामनो नागिरदों। बिपिएफल' नङा, सोरबा मानसिया जोंनि बर'फोरखौ डिभाइडेड खालामनानै रुल खालामनो नागिरदों। बेनि थाखाय जों साफ्रोमबो बर' हारियानो, साफ्रोमबो बिटिआर बासियानो सांग्रां जानांगोन, सान्थि गायसननायनि मुङाव आरो जौगाथाय लाबोनायनि मुङाव। थेंक इउ। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों। आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।